खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो बड'जेब निउसआव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जोंहा एसएसबि निफ्राय साख्रि ओंखारना फैदों। एसएसबि होननानै बुङोबा लोगोफोर जोङो बेखौ फुल फर्म मिथियो, सास्त्रीय सीमा बल होननानै। दा बिनिफ्राय लोगोफोर साख्रि ओंखारना फैदों। मेट्रिक पास जानाय बिथांमोनाबो साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोर बिथांमोना माने क्लास 12 जायखौ जोङो हायार सेकेन्डारि होनना बुङो, पिअबो होननानै मिथियो। दा नोंथांमोना सोरबाफोर पिअ पास जानानै दङबा बिथांमोनाबो बे एसएसबि नि साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। दा बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना जाहाथे बयबो भिडिअखौ जोबजासिम नायो, आं नोंथांमोननो साख्रिनि बागै मोजाङै बिजिरनानै खोन्थाहरगोन। जेरै जोंहा साख्रिनि भेकेन्सिया खैथा दङ आरो सेलारिखौ बेसेबां मोनगोन, सेलेक्सन प्रसेसा माबोरै जागोन, आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरजोबगोन स्टेप बाय स्टेप। दा लोगोफोर नोंथांमोना आरो बेबायदिनो साख्रिनि आपडेट मोननो थाखाय जायफोर बिथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै एबा चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोना बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे बेबायदिनो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो। लोगोफोर आं गिबियावनो नोंथांमोननो सेलारिखौ खोन्थाग्रोनि। दा बे लोगोफोर सेलारिया जोंहा 35,400 निफ्राय जागायजेनगोन। दा जोंहा सेलारिया जोबोद मोजां लोगोफोर। जोंहा जुदि साख्रियाव नोंथांमोना सिलेक्सन जायोबा जोंहा सेलारिया गोगोम दंखायो बेहाय 35,400 निफ्राय जागायनानै जोंहा सेलारिया बेसेबांसिम जाहैगोननो 1,12,400 सिम जाहैगोननो पार मान्थ। बे मास मोनसेयाव नोंथांमोना बेसेबां सेलारिखौ मोनहैनो हागोननो। दा बिनिफ्राय लोगोफोर इण्डियानि गासैबो सिटिजेन माने भारतनि सिङाव थानाय गासैबो सोद्रोमाफ्रानो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोननो। दायो आं लोगोफोर नोंथांमोननो साख्रिनि नामा खैथा दङ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि आरो बेजों लोगोसे टटेल भेकेन्सिया खैथा दं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि फारि फारि। दा जोंहा बे फार्स्ट नाम्बार साख्रिनि नामानो जाहैबाय साब इन्सपेक्टर पिअनार, बिनि थाखाय फैदों। दा बिनि थाखाय गासै साख्रिनि टटेल भेकेन्सिया 18 जन दङ, माने 18 जनखौ लानाय जागोन बे साख्रिनि थाखाय। सेकेन्ड नाम्बारावबो जोंहा साब इन्सपेक्टरानो, नाथाय बे ड्रग्समेन आरो लोगोफोर ड्रग्समेननि बियो। दा बेनि थाखाय 3 दङ साख्रिनि भेकेन्सिया। 3 नाम्बाराव दङ जोंहा साब इन्सपेक्टर कमिउनिकेसननि थाखाय। दा बेनि थाखाय साख्रिनि भेकेन्सिया 52 जनखौ लानाय जागोन। दा बिनिफ्राय दङ जोंहा 4 नाम्बाराव साब इन्सपेक्टर स्टाफ नार्स फिमेल, बिनि थाखाय फैदों। दा बिनि थाखाय जोंहा गासै साख्रिनि भेकेन्सिया 39 जन दङ। दा जोंहा गासै साख्रिनि टटेल भेकेन्सिया जाहैयो 116टा। दा जोंहा साख्रिनि भेकेन्सिया जोबोद मोजां दङ लोगोफोर। नोंथांमोना जुदि क्वालिफिकेसना दङबा एप्लाइ खालामनो हागोन। दायो आं नोंथांमोननो इलिजिबिलिटिखौ खोन्थानो, बबे साख्रिनि थाखाय बेसेबां फरायनो नांगौ आं बेखौ नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांनि। दा लोगोफोर जोंहा नै साब इन्सपेक्टर पिअनार, बिनि थाखाय नोंथांमोना बैसोआ जानांगोननो 30 बोसोरनि बारा जानो मोननाय नङा। नोंथांमोना 18 बोसोर जानायनिफ्राय 30 बोसोरनि सिंनि गासैबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। दा बेहाय नोंथांमोना जायफोर बिथांमोना डिग्री पास जानो हाबाय बिथांमोनानो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो जुदि नोंथांमोना डिग्री पास जायालासिनो जेनेबा नोंथांमोना डिप्ल'मा लानाय दङबा सिभिल इन्जिनियारिंआव, अब्लाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर बिथांमोना जेनेबा ओरैनो डिग्रील', जायखिजाया नोंथांमोना साइन्सआनो जा आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा ना जेनेरेल लानानै नोंथांमोना माबाखौ डिग्रीखौ पास जादों, बिनि जेबो खोथा गैया। नोंथांमोना डिग्री पास जादोंबा बे साब इन्सपेक्टर पिअनार साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय जायफोर बिथांमोना डिप्ल'मा लानाय दङ सिभिल इन्जिनियारिंआव बिथांमोनाबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। दा बिनिफ्राय दङ जोंहा सेकेन्ड नाम्बाराव साख्रिनि पस्टआ दंमोन साब इन्सपेक्टर ड्रग्समेन दंमोन। दा बिनि थाखाय नोंथांमोननि बैसोआ 18 बोसोरनिफ्राय 30 बोसोरनि सिंनि केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। दा बेहाय नोंथांमोननि फरायनाया मात्र मा जानांगौनो, मेट्रिक पास जानांगौनो। नोंथांमोना मात्र क्लास 10खौल' पास जानाय जानांगोन। नाथायबो लोगोफोर नोंथांमोननियाव 2 इयार्सनि नेसनेल ट्रेड्समेन सार्टिफिकेट थानाय जानांगोन बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय। दा बे 1 इयारनि सार्टिफिकेट कर्सबो थानाय जानांगोन नैबे अट'केडनि थाखाय। बिनिफ्राय नोंथांमोना मोनसे सार्टिफिकेट थानाय जानांगोन बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय। दा जोंहा 3rd नाम्बाराव साख्रिनि भेकेन्सि एबा पस्टनि नामा दंमोन साब इन्सपेक्टर कमिउनिकेसन। दा बेनि थाखाय बैसोआ 30 बोसोरनि गाहायनि गासैबो केन्डिडेटफ्रा बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। दा बेनिफ्राय नोंथांमोना डिग्री फरायनाय जानांगोननो इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेसनाव नोंथांमोना डिग्री पास जानाय जानांगोन। जुदि नोंथांमोना बे डिग्रीखौ इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेसन नङाबाबो कम्पिउटार साइन्स लानानै पास जादोंबाबो एप्लाइ खालामनो हागोन। नङाबा इनफरमेसन टेक्न'लजि नङाबा साइन्स लानानै जुदि नोंथांमोना फिजिक्स केमिस्ट्रि एन्ड मेथामेटिक्स लादोंबा नोंथांमोना अब्लाबो एप्लाइ खालामनो हागोन बे साब इन्सपेक्टर कमिउनिकेसन साख्रिनि थाखाय। दा बेनिफ्राय दङ जोंहा लास्ट साख्रिनि नामा स्टाफ इन्सपेक्टर स्टाफ नार्स फिमेल। दा बिनि थाखाय बैसोआ 21 बोसोरनिफ्राय 30 बोसोरनि सिंनि केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। दा बेहाय नोंथांमोननि फरायनाया क्लास 12 पास जानांगोन। नोंथांमोना हायार सेकेन्डारिखौ साइन्स लानानै पास जानाय जानांगोन, अब्लासो नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेजों लोगोसे नोंथांमोननियाव 2 इयार्सनि डिप्ल'मा थानांगोन जेनेरेल नार्सिंआव, अब्लासो नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। दा जाबाय जोंहा बे गासिबो साख्रिनि भेकेन्सिनि डिटेल्सआ। दा जोंहा लोगोफोर लास्ट डेटआ जाहैबाय एप्लाइ अनलाइननिया। दासिमबो जोंहा एप्लाइ अनलाइना स्टार्ट जाथ'वाखै। जायखिजाया नोंथांमोना जेब्ला एप्लाइ अनलाइना स्टार्ट जायो अब्ला नोंथांमोना बेखौ 30 दिन मोनगोन ना, माने 30 डेज मोनगोन। लास्ट डेटआ माने मास मोनसे थागोन। नोंथांमोना बे मास मोनसेनि गेजेराव एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय लोगोफोर एप्लिकेसन फिस होनांगोन अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव 200। जायफोर बिथांमोना आनरिजार्भ EWS OBC केटेगरिनि केन्डिडेट बिथांमोना
ओमफ्राय जायफोर बिथांमोना जेरै SC ST बिथांमोना जेबो एप्लिकेसन फिस होनो नाङा अनलाइन खालामनाय समाव नोंथांमोना गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर आं नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव एप्लाइ अनलाइन लिंकखौ होनानै दोनखादों आरो बे एडभार्टाइज लिंकखौ होनानै दोनदों आं नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोना बयबो चेक खालामो नोंथांमोना माने बे भिडिअनि डिसक्रिपसनाव थांबानो नुखागोन क्लिक हियार टु एप्लाइ नोंथांमोना बे थुना होबानो जाहैगोन नोंथांमोना बे एप्लाइ अनलाइन लिंकखौबो मोननो हागोन आरो बे एडभार्टाइज लिंकखौबो मोननो हागोन आरो आं नोंथांमोनखौ गुरै खावलायखायो नोंथांमोना जाहाथे बे एडभार्टाइजमेन्टखौ मोजाङै डाउनलड खालामनानै गाव एप्लाइ खालामनायनि सिगां बिजिरनानै नायग्रो माने फरायनानै नायग्रो माबे साख्रिनि थाखाय नोंथांमोना एलिजिबल बेखौ मोजाङै फरायनानै नायो नङाबा उनावहाय माबाफोर प्रब्लेम जायो नालाय बेनिखायनो नोंथांमोना बे एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामनो हागोन नोंथांमोना बे क्लिक हियार टु एप्लाइ लिंकआव थांनानै दा भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आं नोंथांमोना रिप्लाइ होनो नाजागोन चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे नोंथांमोना एग्जामनि आपडेटखौबो बे बड' जब निउसनि गेजेरजों मोननो हायो आरो लोगोफोर नोंथांमोना जाहाथे लोगोफोरनो बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालाम गासिबो जाहाथे केन्डिडेटफ्रा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामना लानो हायो गोजोन्थों